Hello logoफोर खुलुमबाय बयखौबो नै दिनै आङो मागुर ना सायनो नागिरदों मागुरजों आलु गोरलैजों ओंख्रि संनो नागिरदों दाखालि मैया बायना लाबोदोंमोन देखायनि नै आं फुटार जुमनानै लाखाबाय गावो नालाय दा बेखौ आङो सायनोसै नै बेहाय न'नि बियो फुख्रिनि हान्दो फोराननो थाखाय आरो नै बेहायबो दङ ना मावा बेखौबो फोराननोसै फोरानै दोनदो आङो दा सायनोसै लानजाया एख'आनो माबा बिगुर गैयाना एख' गारलाय नाङा माबोरै जामारनायनिया खावलायनिया ना फोराननायखौ जागोन एसे रानबाहाय सबाय ओंख्रिफोरजों बेनिफ्राय खाला दालिफोरजों बेसेबा गोथावनो खहा जालायनाय जागोन बेनिफ्राय दा ना मागुरखौ आलु गोरलैजों जानोसै बेसेबा मोजां सायनो ना मागुरा माने बिगुरबो गैया नालाय सुल' गारनांगौ सब खामानि जायोहाय आइया थांफानो लेंदो माने मुफ्राय हैनांगौ माइरंखौ बेयावबो थांनांगौ बारा गोजानाव नङा आरो माबायावनो ससे थांबानो मोनो थांबाथाय गुदलि गानैनो बाबानो मोनो बेहायबो थांनांगौ नालाय एसे आथुर बानायनोसै आङो गेन्देफुल बिबार आरो बिराद साफा जाखादों आरो गेदेरासो रज'खादों साफा जादों मैगंबो फोसोगांदों लाइ लाफा दङ खुदुना बेयो नै आङो नाखौ एवखांनानै लाखाबाय मबाइला बारा मोजां नङा नालाय बोरैबा फुदलाला मिथियो ओंख्रियाव आङो दैखौ होनानै दोनबाय बेनिफ्राय बिजावजालिया नायथोसै जोङो दा माबायाव मुम्बाइआव थांनो आथुर जाबाय माइरं मुख्लायनो थांनो बेनिफ्राय जोङो दा थांनोसै ओंखारबाय जोङो थांनो लोगोसेयैनो नै जोंहानि सनाबो थांफागोन आइया गारि लाबोगासिनो
मन्दिर लुबाय दं नै बेसेबा समायना जाबाय थांनोसै सयो नायबो नालाय दे नाखदो दखानाव मेथाइ लालांनोसै मेथाइ जानो नानिया मेथाइ जालांनोसै मेथाइ जागोन हो जानो हागोन दे न' मोनफैबाय जोङो दा इनिफ्राय नानिनो बहि गांसे लाना फैबाय मेथाइ लाबोबाय दिबिया खुलियाखै दरजाखो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो फोजोबनोसै आङो मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक शेयार साबस्क्राइब बानायना लादो लोगोफोर दैखौ माखौ लोंखो ओमफ्राय नोङो हो बाय बाय